सिगांनिफ्रायनो दा दाखालि बे प्रमद बर' साराबो लिंहरदोंमोन 2 तारिखआव जों थांदोङो रायलायहैदोङो प्रमद सारजों प्रमद सारनि खुगायावथ' खोमायाव जों सोनानै फैबाय रायलायनायनि गेजेरजों जों बुंबाय जोंनियाव बे पावार प्लान्टआ जानो मोना होननानै बा जों होहोआ होननानै बिरि क्लियार होननानै बुंनानै फैखाबाय आरो मानो बेबायदि प्रटेक्सन फाथायहरबावगो बियो मा अटंकर बर' भाषाखौ बर' फिसाफोरखौ जाजोबनो नागिरखो बेलाय मा जेरावबो थां बर'नि हाखौ सिख'लायनाय जोंनि फुटबल जरायाव जों खुनु दिन खोनायाखैमोन प्रमद सार जे जों जे बिदि जागोन नोंथाङा जोंखौ बोरै थैसबखौ बोरै सबखौखो Guys, खुलुमबाय कामेश्वर बर' चेनेल जानानै सबाय खोब गोसो गोथारै बरायनाय जाबाय स' दिनै मोनसे कन्टेन्ट लाबोनाय जादों बे कन्टेन्टआ जाबाय बिटिआरनि सिङाव थानाय पर्बतजरा ओनसोल लोगोसे 2 नं फाग्लिजरा ओनसोलाव मोनसे कम्पानि फैदों बे जाबाय थार्माल पावार एपिडिसिएल कम्पानिनिफ्राय आरो लोगोसे बे आदानि बे ग्रुपआ बेयाव खामानि मावहैगोन स' बेनि थाखायनो गोबां दावराव दावसि जादों बेनि सोमोन्दै आरो नोंथांमोना बे भिडिअ क्लिपखौ नुबाय जानो हागौ बेयाव माबायदि माने धरना जानाय जादों बे परिस्थितिया स' बेखायनो आं बे कन्टेन्टखौ लाबोनाय जादों स' नोंथांमोना जोबजासिम नायबानो जाबाय जाहाथे आं बेखौनो खावलायनो नागिरो जे फार्स्टआव बिटिआरनि चिफ मानगोनां प्रमद बर' सार नोंथाङा जाहाथे रायजो राजाजों जाहाथे जयै सावरायनानै फार्स्टआव हानि जेंनाया माबाफोर जेंना जागोन ना जाया बिखौ मोजां सावरायनांगौमोन आरो मा जाहाथे सोरनिबा बे कम्पानि लाबोनायनि थाखाय जाहाथे जोंनि ओनसोलनि रायजो राजानि माबाफोर असुबिदा जागोन नामा मोनसे खैफोद फैगोन नामा आरो लोगोसे बै जाय कम्पानि लाबोनो नागिरदों जाहाथे बै कम्पानिया ओनसोलनि जाहाथे लाइमोनफोरा बे प्राइभेट जब मोननायनि खाबु दंना गैया बेखौबो साननो नांगौ स' आरो कम्पानि फैनायाव जेबो बाधा गैया होनजायो मानो होनबा जाय कम्पानिखौ लाबोनांगौ जाहाथे सरकारि हाफोराव फसंनांगौ जाहाथे पाब्लिकनि हाफोरखौ लानानै जाहाथे कम्पानि लाबोनाय बियो जुक्ति नङा बे दावराव दावसि जासिगोन बिदि खालामबा बेखायनो जुदि सरकारि हाफोराव बबेबा गुवारै हा दं बै जायगाफोराव बे कम्पानिखौ जुदि लांबा साबसिन जायो आरो जाबायदि ससियेल मिडियायाव नुबाय थादों जाहाथे बिटिआरनि जायखिजाया लिडार सिबानो जा माखासे बेलेग इएमफोरानो जा गावबा गाव ससियेल मिडिया माने निउसफ्राव होबाय थादों नाथाय बे रायलायनायनि सोमोन्दै सिगां रायजोफोरजों जयै सावरायबानो बे प्रब्लेमा हयथ' निश्चय सल्भ जागौमोन नाथाय गावबा गाव गावनि नखराव बहाबा स्टुडिअ'आव जिराय निउस होबाय थादों नाथाय आंनि साननाय मथेबा रायजोफोरजों मोजाङै सावरायनाय जायाखै जुदि मोजाङै गावबुराफोरजों गामिनि आफादगिरि नेहाथारिफोरजों रायजो राजाजों जुदि सिगां मोजाङै जुदि सिएमआ फैनानै सावरायनाय जायोमोनब्ला अब्ला बे जेंनाया जाया होननानै आं सानो दिनै बेसेबां गिदिर जेंना फैबाय गावनि मोदोमाव पेट्रल लुनानै गावनो सावना लानो नागिरदों दा ओरै परिस्थिति थांबाय बा मा लेभेलसिम बे धरना थांखो साननो गोनां आरो माखासे बेयावनो जाय खामानिखौ जाहाथे मोजां थांनानै सावरायनानै माबा मोनसे रायजोफोरखौ बुजायनांगौमोन दा मा सुबिदा दं मा खाबु दं जाहाथे बिनि अनगायै माबाफोर मोनसे खाबु दं नामा बेखौ मिलायनांगौमोन नाथाय बिनि जायगायाव माखासे अपोजिट लिडारफ्राबो माने उल्थासो बानसावनाय बायदि जासिदों रायजोफोरखौ स' बेखौ बिदि खालामनो नाङा बैखौबो लानानै बुजायनांगौ मोजाङै रायजो राजाखौबो बुजायनांगौ जाहाथे मोजां सलुसन थायो जाहाथे जोंनि रायजो राजा सासेबो मानसि जाहाथे खहा जाया बेखौबो साननो नांगौ स' बेखौनो खावलायो जाहाथे बे दा जाथाय जाबाय थादों बेखौ जाहाथे बयबो बिटिआरनि मेलेमजिबि नोंथांमोन आरो लोगोसे जोंनि बिटिआरनि चिफ आरो इएम जेसां गोरों गोरा दं बयबो जाहाथे आफादफोरा जयै जानानै जाहाथे जोंनि एबसु आफादाबो जाहाथे थांनानै जाहाथे जयै जाहाथे रायजो राजानि माबाफोर समाधानखौ नागिरनांगौ नङाबा जोंनि रायजो राजाबो गोबां दुखु मोनगोन जुदि बयबो गावनि जुदि हाखौ जुदि सरकारनो कम्पानिनो गथायनांगौ जायोबा गोबां लस दं मानो होनबा सोरनिबाव गोबां खम हा दं बै हाफ्रा जुदि बे कम्पानिनो हरनाय जायोबा बे लेन्डलेस जानाया खादां मानो होनबा
बे हाखौ हमना ला 2 बिगासो थागोन 2 बिगा जुदि कम्पानियानो लायो हयथ' बे 20 लाख मोनबाबो बे 20 लाखा फैसाया मालाबाबो थाया हयथ' हा सम्पतिया थैजासिम थायो नाथाय जुदि बे जे सानगोन आं बेलेगाव हा बायना लागोन बियो बिराद असम्भब जायो माने आं मेगनावनो नुदों गोबां मानसिफोरखौ नुदों आरो बिदि स' बेखायनो आं खावलायो जाहाथे बै जायफोरा गोबां मोजां मोजां आबाद मावदों होनदों रबर बागान माबा बागान जाहाथे बेफोरबो खहा जाया बेनि अनगायै माबाफोर सलुसन दं नामा बेखौसो नागिरनानै मोजां जाहाथे सावरायनांगौ आंनि मथेबा आरो जा कम्पानि फैनांगौ जाहाथे एसे खम जायगायावनो जाहाथे जोंनि 8,000 10,000 बिदि जाहाथे जोंनि लाइमोनफ्रा सुबिदा मोनो बिदि कम्पानिखौसो आंनि मथे लाबोनांगौ आरो बे थार्मेल कम्पानियाव जाहाथे पावार थार्मेल एपेटिस कम्पानियाव जाहाथे 8,000 10,000 प्राइभेट जब मोननायनि खाबु दं नामा बेखौबो मोजां बिजिरनांगौ नायनांगौ आरो जुदि सुबिदा दंबा निश्चय नोंथांमोना कम्पानिनिफ्राय सागान लानांगोन हयथ' उनाव बिदि जाया जे मालाय हारिफ्रा मालाय हादरनिफ्राय लाबोनानै बेयाव लेबारानो जा जायखिया अफिस खामानियानो जा बेयाव जुदि मालाय हादरनिफ्राय लाबोनानै जुदि स्टेटनिफ्राय सोनाय जायो अब्ला गोबां गिदिर जेंना जागोन बेखौबो नायनांगौ जाहाथे जुदि एग्रिमेन्ट हिसाबाव जुदि जब मोननायनि खाबु दं होनबा लस जाया रायजोनि बेखायनो गोबां साननांगौ आरो झारखन्ड बिहारफ्रावबो थार्मेल प्रजेक्ट बानायगासिनो दं बेयावबो एसे बयबो सानना नाय एसे बिजिरना नाय खबर ला बेयावबो थार्मेल प्रजेक्ट मोनसे लावोबा लाब जायो ना लस जायो गोबां साननांगौ जायो स' झारखन्ड बिहारावबो जाबाय थादों आं एसे सार्च खालामदों नायदोंमोन स' बेयावबो एसे एनै जेंना जादों जाया नङा बेयावबो जेंना जाबाय थादों लेबारफोरनि स' नोंथांमोनाबो नाय आरो कम्पानि लाबोनांगौ जा कम्पानि जाहाथे एसे खम जायगायावनो जाहाथे जोंनि लाइमोनफ्रा 10,000 20,000 8,000 बिदि जुदि खाबु मोनोबा जास्ट आं मोनसे फर एग्जाम्पल जोंनि सनितपुरनि सिङावनो दं पतन्जलि डाबर होननानै बालिफ्रा खाथियाव स' बेयावबो जोंनि रायजो राजा गोबां सुबिदा जादों जोंनि लाइमोनफ्रा खामानि मावनो खाबु मोनदों जोंनि गामिनिफ्रायबो ओनसोलनिफ्रायबो थाङो खामानि मावनो स' बे हिसाबाव नाथाय जोंनि सनितपुराव बिदि पाब्लिकफोरा जेबो हेरेसमेन्ट मोनाखै जाहाथे बे सरकारि अलरेडि हा बेयावनो जाहाथे बे कम्पानिफोरखौ लुनाय जादों आरो बे जोंनि पाब्लिकनि जेबो बेयाव खैफोद गोलैयाखै आंनि साननाय मथेबा सोब बिदि जानांगौ बिटिआराव जाहाथे पाब्लिकफोरा जाहाथे खस्थ' मोननाङा सोरनिबा पार्सनेल हाफोरा जाहाथे लकसान जाया बिदि खालामनांगौ आरो मोनसे उदाहरन आं बुंगोन जों उन्दै उन्दै समावनो जोंनि सारिदर ओनसोलाव मोनसे कटन मिल होननानै बिराद फेमास कम्पानि दंमोन दिनै बे फेमास कम्पानिया गोबाव सम जाबाय बन्द जानाया बे बन्द जाबाय जेब्ला बे कम्पानिया सोलिबाय थादोंमोन सारिदर ओनसोलाव जोंनि बालिफ्रा ओनसोलाव ओरैबायदि डेभेलप जादोंमोन जाहाथे गोबां लाइमोनफोरा जाहाथे खामानि मावनो खाबु मोनदोंमोन बेयाव 8,000 10,000 लेबार खामानि मोनदोंमोन स' बे स्टप जानाय लोगो लोगो ओरैबायदि कन्डिसन फैदोंमोन सानसे समाव होनदों जायखिजाया मेलेमजिबिफोरा बुङो जाहाथे गोबां आंखाल जादोंमोननो गोबां खस्थ' जादोंमोननो बे बन्द जानाय लोगो लोगो माने अकस्मात बन्द खालामना होबाय बे 8,000 10,000 मानसिया मा माने जागोन बिदि जादोंमोन स' बेखायनो बे कम्पानियाबो जुदि दिनैसिम जुदि बे कटन मिल होननाया सोलिबाय थागौमोनब्ला दिनैसिम गोबां डेभेलप जागौमोन गोबां 8,000 10,000 आरो बांद्राय बेयाव लेबार होननानै जायखिजाया साख्रि मोनगौमोन प्राइभेट जब स' बेखौनो खावलायो जाहाथे माखासे मोजां कम्पानिफोर फैनांगौ जाहाथे खम हायावनो साननालाय 100-150 बिघायावनो जुदि जोंनि 8,000 10,000 एमप्लय जुदि खाबु मोनो बैबायदि कम्पानिफोरखौ जोंनो नांगौ आरो कम्पानिबो नांगौ नाथाय जोंनि पाब्लिक जाहाथे पाब्लिकफ्राबो जाहाथे खस्थ' मोना हा हुफोरबा नकसान जाया बिदि जानांगोन जाहाथे मोनसे साइडजों नायबा जाया मोननै साइडजोंबो नायनांगोन मानो होनबा अब्लासो जोंना जौगानायबो फैगोन डेभेलपबो जागोन आरो जाहाथे जोंनि रायजो राजाफ्राबो हा हुआ जाहाथे नस्थ' जाया बा नकसान जाया जाहाथे लेन्डलेस जानो गोनां जाया उनाव स' बेखौनो खावलायबाय जाहाथे नोंथांमोना गोबां मेलेमजिबि दं बिटिआर ओनसोलाव गोबां आफादफोर दं बिटिआराव आरो जोंनि माहारि दैदेनगिरि माहारिखौ दैदेनना लांनाय बे दैदेनगिरि CM मानगोनां प्रमद सार दं गावनो आरो मानगोनां हाग्रामा सार दं
EMफोर दं गोबां गिदिर दैथिंगिरि दं बयबो जाहाथे सावरायनानै बे प्रब्लेमखौ सल्भ खालामना मोजां जायो जों गोबां समाव जों ससियेल मिडियायाव नुबाय थादों जाहाथे गोबां दावराव जादों थाव लुना लायो जोंबो दुखु मोनदों जोंबो बिटिआरनि बाहेरावसो थेवबो गावनि माहारियाव जुदि गेजेराव जुदि बिदि ट्राइबेल 6 शेड्यूल एरियायाव जुदि बिदि जायोबा जोंबो दुखु मोनो जाहाथे बे प्रब्लेमखौ थाबैनो सावरायनांगौ लोगोसे आसामनि CM डक्टर हेमन्त बिश्व शर्मा सार बिथांबो जाहाथे फैनानै जाहाथे बे जेंनायाव जाहाथे सुस्रांनांगौ मोजाङै जाहाथे मिलायनांगौ जाहाथे जबरदस्ति जाया जुदि जबरदस्ति जायोबा बे मालाबाबो गणतन्त्र जाया बे राजतन्त्रसो जासिगोन बेखायनो जाहाथे खावलायो जाहाथे मोजां परिबेसाव फैयो जाहाथे गुलाय गुजाय जाया बेखौनो खावलायबाय आरो जायफोरा आंनि कन्टेन्टखौ जोबजासे नायबाय बिथांमोनखौ आं गोसो गोरबोजों रोजा साबायखर बावहरबाय आरो जायफोरा गोदान फैदों अन्नानै आंनि चेनेलखौ जाहाथे साबस्क्राइब खालामनानै लादो जाहाथे थुलुंगा मोनो बेखायनो दिनैनि टपिकआ बेयावनो फोजोबनाय जाबाय आरो बेयाव जुदि माबाफोर गेना गोरोन्थि जादोंबा हयथ' नोंथांमोननिफ्राय निमाहा मोनगोन होननानै मिजिंथिबाय बाय बाय see you next vlog